बर' थुनलाइनि जोनोम सान बेखौ जोंनि सिडली गुदि बर' थुनलाइ आफादा सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंदों आरो बेवहाय जोंखौ गाहाय हिसाबै आरसिनि कनभेनर हिसाबै दोनदों आरो बेवहाय जोङो खस्थ' लानानैब्लाबो जों माखासे लाइनजों खारनानैब्लाबो जों दिनैनि बे प्रग्रामखौ साक्सेस खालामबाय आरो बेहाय गोबां मानसियानो नुजाफैदों 800 जनसो मानसि गेदारिं जादों आरो जोङो बे हाबाफारियाव जों आरसिनिफ्रायबो जोङो आरो मेन बडिनिफ्रायबो लानानै फुंनिफ्रायनो हाबाफारि दङमोन जोङो हानजा सुरनाय बिनि उनाव गथ'साफोरनि सावगारि आखिनाय आरो 9निफ्राय 12सिम जोंहा माखासे टपिकनि सायाव सुजु लिरनाय हाबाफारि दङ आरो जों गोबां मोसानाय दामनाय देनाय जों बाहाय होदों बर' थुनलाइनि नामैनो बेवहाय नोंथांमोनहाबो नुजाफैनो थाखाय जों साबायखर बावदों जोंनि नैबे खुंनाय हाबाफारिखौ नोंथांमोना जाहाथे सारा बुहुमावनो फोसावनो हायो बे थांखि लानानै नोंथांमोनखौ लेंहरदों आरो जोंनि सिडली बर' गुदि थुनलाइ आफादा जेब्लाबो थांनानै थाथों आरो जों जेब्लाबो जौगालांनो हाथों बे थांखि लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जादों बेनिखायनो नोंथांमोनखौबो जोङो आरसिनि जानानै बा रिसेपसन कमिटि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों आरो नुजाफैनो हानाय गासैबो रायजो राजाफोरखौबो जोङो थेंक्स बावदों बेखिनि दा जोंहा हाबाफारि दंबावो उननि हाबाफारियाव दा जोङो लासै लासैनो खालामलांबाय थानोसै बेखिनि आरो निजिथि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान दिनै जोंनि सिलिगुरि बर' थुनलाइ आफादाबो फालिदों आरो बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो फालिबोयो दिनैबो जों बेखौ फालिदों आरो बिनि फालिनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे जोंनि बर' थुनलाइ आफाद जोनोम जानायनि उनाव दिनै बर' माहारियादि गावनि थुनलाइखौ जौगाहोनो हाबाय दिनै गोबां बिथिङावनो जोङो बर' थुनलाइ जोनोम जानायनि गेजेरजोंसो बर' राव बिजों थुनलाइखौ जोङो गोसारहोनो हादों प्रिथिबियाव दा बेनो जाहैबाय बै समनि जायनाखि आफादखौ जोनोम होदोंमोन आरो बिनि जेनाखि आफादनि गिबि माने आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि आरो नेहाथारि बिथांमोनहा हयथ' बै समनिफ्रायनो गोसोखांदोंमोन बे आफादखौ जोनोम होनांगौ जाय जोनोमनि गेजेरजोंसो जोङो माने जोंनि जिनाखि हारिनि राव थुनलाइखौ जोङो मोजाङै दस्रा हारिनि बायदि जोङो फेहेरनो हागोन मुलुगाव मिथिहोनो हागोन बे टारगेटैनो बेखौ दाबोनायलाय जोंबो दिनै बेखौ बै समनि दैदेनगिरिनि जिनाखि आइडिय'लजि बे आइडिय'लजिखौ लानानै जोंबो दिनै मावबोगासिनो दं बर' थुनलाइ आफादा आरो मावलांबाय थागोन बे बिथिङैनो जों दिनै सिलिगुरि बर' थुनलाइ आफादा बे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ फालिनाय जायो। दा जोङो बाहाय गाहाय आलासि महरै जोंहा बाहाय माने जोङो दिनैनियाव जोङो मोननै हाबाफारि लादों गुबैयै मोनसेया जाहैबाय सावराय मेल मोनसेया जाहैबाय माने गेवलां मेल दा सावराय मेल हिसाबै जोङो गाहाय आलासि हिसाबै लाबोदों जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्ट बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि प्रानेश्वर बसुमतारी आरो आथिखालाव बेयो बिथाङा जोंनि मिरु थुनलाइ आफादनि सोद्रोमा दा बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै लाबोदों आरो गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै लाबोदों जोंनि बेंटल फरायसालिमानि गोरायुं मान होनो गोनां डक्टर रन्जित कुमार नार्जारी दा जोङो सावराय मेलनि गुबै आयदायानो जाहैदों बर' बिजों आरो बेनि इयुन थासारि बे बर' बिजोङा दा माबायदियाव दङ आरो इयुनाव जोङो मा खालामनांगौ दा बिनि गुबै जोङो जोंनि रायजो राजाफोरनो जोङो मिथिहोनो थाखाय जोङो बे सावराय मेलखौ लानाय जादों दा बे सोलिगासिनो दङ आरो गेवलां मेलाव जाहैबाय जेनेरेल बाहाय माने सारा जोंनि बर' थुनलाइ आफादनि आरो बर' थुनलाइनि आरो बर' बिजोंनि सोमोन्दै जोङो रायज्लायगोन रायजो राजानो जों मिथिहोगोन बे बिथिङैनो जोङो मोननै प्रग्रामखौ लानाय जादों।